दिनै जोङो बिटिसि चिफनिसिम मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों मानोना जोंहा इपिटिसिएलनि मुङै आदानि कम्पानि जिहेतु मालगाव एरियायाव जिहेतु 549 आरो 466 बे दाग नाम्बार बे मोननैजों गासै 938 बिगा बे हायाव जे बिथांमोननो इपिटिसिएल कम्पानिनो जिहेतु मोनसे बेखौ प्लेसखौ खालामना होदों दा बिनिफ्राय जों गासै जों मिथिनो मोन्दों 93 जे मुस्लिम सम्प्रदाय बिथांमोनखौ जों बेनिफ्राय बोखारनानै जिहेतु ट्राइबेल ब्लकनि आन्डाराव थानाय जिहेतु बालाघाट नायगाव बे बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लकनि आन्डाराव थानाय जे मालगाव गामिनि बिजिआर फिल्डआवहाय 403 नाम्बार जे दागाव 71 बिगा हायाव बे बिथांमोनखौ बे एभेक्सन खालामनानै बिथांमोनखौ बेवहाय मोनसे जायगा स्टार्ट खालामनो नागिरदों दा बिनि सायाव जोङो बिनि एगेन्स्टै जाहाथे बिथांमोनखौ बेवहाय दोननो मोना बे हिसाबै जोङो जोंनि ट्राइबेल संघ क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय जोङो सिनिसिम दिनै मेम'रेन्डाम होदों मानोना 1886 सन जेराव 1886 मायथाइ बे समाव मोनसे एक्ट बानायलांदों जे आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट हिसाबै खुनु बिजिआर फिल्डआवहाय खुनु मानसिफोरखौ जोङो बेवहाय मोनसे बसबास खालामना दोननाय बा मोनसे भारा हिसाबै दोननाय बा बेखौ एलटमेन्ट खालामना होनो हानाय बेबायदि मोनसे आयेनाव गैखाया बे हिसाबै बेवहाय जे 403 नाम्बार दागाव जिहेतु मालगाव बे रेभिनिउ आन्डाराव थानाय बे ट्राइबेल ब्लकनि आन्डाराव थानाय बे हायाव जे दिनै बिथांमोनखौ दोनफैनो नागिरदों दा बिनि सायाव जोङो प्रतिबाद खालामदों आरो बेखौनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्टनो मोनसे गोसोखां मोनसे मेम'रेन्डाम गथायनाय जादों जाहाथे बिथांमोनहा गभर्नमेन्टआ जाहाथे बेखौ आयेननि नोजोरजों जाहाथे बे जिनिसखौ बोखांनानै गुबुन जायगायाव दोनहैयो बेखिनि जोङो दिनै मेम'रेन्डाम होनाय जादों आरो दिनै बे मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे दिनै जों आबाद डिस्ट्रिक्टआवबो हैनाय जागोन दा बेखिनिनो दा जोङो थांनाय 20 थारिखखालि जोङो माने बे जायगायावबो जों गिदिंनानै नायदों दा बे जिनिसखौ जोङो रायजो राजाजोंबो बेखौ कनसाल्ट खालामबाय जिहेतु बिथांमोनहा बे जायगायाव जुदि हाबफैयोब्ला जिहेतु खुब उसुबिदा जाहैगोन जिहेतु बे जिनिसा जाहैबाय जोंहा ट्राइबेलफ्रा मोसौ मोसा फिनांगौ मोसौ मोसा फिनो थाखाय जोंनो मोनसे गभर्नमेन्टआ मोनसे आयेन खालामनानै दोनखानाय जिहेतु बे ग्राजिं फिल्ड बे बिजिआर हिसाबै जिहेतु मोनसे बे जिनिसखौ थिखानाय दङ दा बे जायगाखौ जाहाथे खुनु पद्दायैबो माने बै जायगानिफ्राय बोखारनानै जाहाथे बे जायगायाव लाबोआ बेखिनि बिनि गुनैनो जोङो दिनैहाय बे मेम'रेन्डामखौ होनाय जाहैबाय।